दे फिसा मोजाङैनो मोजां थांदो रायजो जाहैदो। आयै आरो आफा नोंसोरखौ गारनानै आं बोरै रायजो जाहैनो। आब' थफसि आंबो नोंखौ हगारहरनो बादोंमोन। थफसि माथो खालामबावनो आरो हिनजावनि फिसा सानसेबाबो मालायनि न'आव थांखानांगौ। फिसा हिनजाव आयै फिसा हिनजाव। एसेबां गाबलाय खुलाय जादोंबालाय मानोथो थांबावनांगौ जाखोब्रा थफसि थालांदोलै नों न'आवनो। ओइ थफिराम दुखुनि समावबो मा बुङो नोंलाय? मानो एसेबां दुखु जादों हा? एसेबां दुखु जानो मोनबालाय गाबु खुगु जानो मोनबालाय हाबाखौनो होनाङामोन ना। बिदायनि समावलाय एसे गाबु खुगु खालामाबालाय बोरै जानांगौ जाखो? बेफोर माबा नेम नामा? हिनजाव फिसाखौ बिलाइबानो जे गाबनांगौ अब्लालाय न'आव दोनबाय थाब्रा। नों मा बुजिनो थफिराम? गावनि न'खौ गारनानै गुबुननि न'आव थाहैनायाबो बेसेबां जारला। होमबालाय गावनि न'आवनो बुरैनानै थाबाय थाना। ओइ थफिराम मा गोदाव सोरावब्रा? बेबायदि बुब्लियाव बेफोरबायदि दावराव खालामनो लाजिया नामा नों? बापावै जाय आंनिसो जाबाय होमबा। नोंहालाय मानोथो बिदायनि समाव जानला मानला बुंनांगौ जाखो थफिराम? मानोथो बिदायनि समावलाय गाबलु गाबला बेलाय? आंसो गाबनांगौ आंनि गोसोआसो दुखु मोनदों। बे थफिराम थफि गेल्लानि खोथाखौनो लायो नामा? दे बिदायफोरा लादो माबार। आब' थफसि मोजाङैनो रायजो जाहैदो दे। आइ थफसि मा बिखाजों हगार हरबावगोन आं। दे बिहाव बिखुनजो न'आव थांनानैल' मोजाङै रायजो जाहैदो आइ थफसि। बा दाबो गाबलु गाबलायानो जोबाखै नामा? आं हले नायग्रासोलै सोर गाबदों सोर गाबाखै बेखौ दसे नायनानै ओंखाम संग्रा ओंख्रि संग्राफोरजों एसे लोगो जाफाहैनोसै। आलु बस्ता रोगानोनो दिन थांबायलै आंना। थादो गासिबो थांनोसै जों। ओइ थफसि इसेबां थांनो बादोंबालाय दा थांसैब्रा न'आवनो थालांफिनदो। न'आवनो थालांदोब्रा एसेबां थांनो बाथारबायबालाय। गाबलु गाबलाबो जानांनाय नङा न'नि मानसि न'आवनो थागोन। माखौबा मा मोनखांबाय थायोथाय बिसोर सानैया? थफिराम आंनि लामाया गोदान जाबाय। दिनैनिफ्राय आं आंनि फिसायजों गोदान लामाजों आगान सुरलांसिगोन। हगार लामाया। आच्छा गोदान लामायाव आगान सुरबायना? बे गोदान लामायाव आं थाथेगोनलै। आच्छा मा गोदान नाथौ जालायखो बेलाय? मोजांबो नुदों माथो नायनानै। दिनै आंनि गोथै सह'खौ बारलाङाब्ला थांनो मोना रावबो। नोंलाय बोरै गोथै सह जानांगौ जाखो? नोंथ' थांनानैसो दङ। आच्छा थारमाने गोथै सह नायनानै मोजां मोनो आरोना नों दुमफाव? गोथै सह नायनानै रावबो मोजां मोना। नोंलाय मानोथो बेफोरबायदि उन्दुनानै गावनि देहाखौनो गोथै सहजों रुजुनांगौ? ओइ थफिराम मा गोदाव सोरावब्रा सिखारलै। आं जांख्रिखांदोंसो। आंनि गोसोआ अन्थाइ बायदि जोबोद गुरै आरो फख्रिनि दै बायदि गुवार आंनि गोसोआ। बेनिखायनो मालायनि गाबलु गाबला खालामनायखौ नुयोब्ला आंनि गोसो गोरबोआ थेर बेथेर गावो। नोंनि गोसोआ गावो ना बिखुङा गावो ना माया गावो गावबाय था। बेवहायलाय मानो गावदों नोंलाय? मानो होनोब्ला थफसिनि दुखुखौ नायनानै थानो हायाखै आं। थफसिनि थाखायनो गोबां मानसिफ्रा गाबगासिनो दङ। बेनिखायनो आं थफसिखौ बे न'निफ्राय जानगाराव थांनो होला। आंखौ नोंसोर गोरोन्थि दा सान। आं नोंसोरनि मोजांनि थाखायसो आं बे खामानिखौ मावदों। थफसिया बे न'खरखौ नागारनानै थाङोब्ला नोंसोरथ' बिराद गाबगोन ना? आंनो जानो मोनबानो जाबाय लोंनो मोनबानो जाबाय रंजानो मोनबानो जाबाय। मानोना जानांगौ लोंनांगौ रंजानांगौ सानसेबाबो थैखा नांगौ। आलु बस्ता मैगं बस्ता माइरं बस्ता दालि बस्ता रोगा जालालै गारमाया रानजोब्बाय आंना। आरो बिदि नाटक नायबाय थानो हालालां। मालाबासो होहोलायनोसैलां। मालाया मा जालायबाय थाथोंलै। जाय बाजां बालेनै। थफिराम लामाया हगारनानै होदो। ओइ थफिराम लामाया हगारनानै हो। नोंनि थाखायनो मालायनि संसार जागोदानाबो बायलांगोन। होमबा सोर रिक्स लागोनहाय नोङो? बांद्राय गावखौनो बिराद एक्टर बायदि मोननानै लादों नामा नों? साइज गैया बाइस गैया बेवहाय। साइजजों मा मेटारब्रा? फैसा थाखा थाबानो जाबायना। हौवाफोरनो साइज नांलाया मिथिबाय। फैसा थाखा थाबानो हौवाफ्रा हौवाखा। बेनिखायनो हौवाफोरखौ साइज गैया बाइस गैया होननानै दाला। ओइ फाग्ला हाउसाव नों बेफोरबायदि थाबाय थासिगोन नामा? एसेबां लेथ्रा नुदों आरो। आं लेथ्रा नुयो मोजां नुयो मिथिया आङो। जायखिजाया आंखौ बारनानै थाङाब्ला दिनै थांनोनो मोना। थफिराम मावजि गोसोम बायदि दा बारथेसै। आंनि फिसा हिनजावखौ थांनो होदो। थफिराम लामाखौ हगारनानै होदो दे। जों थांनोसै। थांनानै मोजां रायजो जाहैनोसै। आच्छा थांबानोसै होमबा? आं थांनो होआ। आरो नोंसोरलाय मानोथो गाबबाय थादोंब्रा? बांद्राय दुखु जानाङा। थफिरामा बोरैबाबा थिगखौनो बुंदों। मा थिग बुंदोंसै थफिरामालाय? दुखु दाहा जानानै बेफोरबायदि हिनजावनि फिसाखौ बिलाइनाङाब्रा। बिलाइनोबा खुसि खुसिसो बिलाइनांगौ। मानो गाबदों नोंसोर मानो? हिनजावनि फिसाया गावनि जोनोम न'खरखौ गारनानै थाङोब्ला एसेबाबो दुखु जायो। बे गाबनायखौबो मोन्थाय होला नोंसोरो। बिदायनि समावबो गाबनो मोनला आरो नोंसोरनि थाखायनो। आब' थफसि गाब दे गाबनानैनो थां।
बेवहायबो थबसि नों आंखौ गारनानै थांनोसै आरो बेवहायबो थबसि दा गाबसै उन्दैफोर नों गाबोब्ला आरोबाव दुखु मोनगोन आं आच्छा आं गाबबालाय आंबो गाबनि र' दा थांसै गारनानै थाफिनदो न'आवनो था थबसि न'आवनो मोनजागोन नों बेदरनि आलि जोसानि ओंखाम सैमा लानजायमानि फैसा गासैखौबो मोनगोन नों न'आवनो था बांद्राय जाबाय दे लानानै थांदो खैना गोदानखौ थोद साला दिनै बेवहायबो थबसिनि थाखाय मोदै गलायलांबायलां बेखौनो होनो नामा गोसो गोरबोजों दुखु जानाय दे जाबाय बिदाय होदो गारियाव मानसिफोरा नेगासिनो दङ हनै बिदिब्ला आइ आरो आफा थादो नोंसोर गासैबो जों थांनोसै थांबायबो थबसि ओइ थबसि होमबा थबसिया गुबुननि जाहैबाय बेसे गाबबावनो गाबै गाबै मोनजोबलायबाय ओइ थफिरां नोंना आखला बारा जायाखै दै नोंनि थाखायनो बिसोरनि रायजो जागोदाना मा जागोन मिथिगौ ना बेफोरबायदि हाबायाव फैनानै मानो ड्रामा खालामफैयोब्रा गावनि गोसोनि दुखुखौल' मानो सानो थबसिनिखौबो साननांगोन ना नों बिनि जुलिनि उनाव मा बेरखांगोन मा जागोन नों बेफोरखौ सानदों नामा बांद्राय गोदाव सोराव खालामबाय थायो थांदोलै नों न'आव आच्छा नारजि बिदां आंखौ रायदों नामा रायनायसो नुदों नामा नोङो मोजां बुंबा लाया गावखौनो फिल्मनि एक्टर बायदि मोनना लादों खोमा हाबां थौदो लासिंसिं मालाय हाबा जानायफोरावबो नाटक खालामबाय थागोन नोंनि थाखायनो बिसोरनि सुख संसारा गोजोनै थानाय नङा बायदिसो मोनबाय आं फाग्ला बोरनाय बिदिखि जायो हाबायाव फैनानै मालायनि गोदान संसार जागोनखौ बेफोरबायदि खालामफैनो फाग्ला आच्छा आंखौ गासिबो रायनानै थांजोब्बाय होमबा रायाबालाय मानोथो बेफोरबायदि नाटक खालामनांगौ नोंलाय नोंना आखला जाद्रायाखै थौदो गासिबो न' सिङाव थौदो बावै आंखौ गासिबो रायनानै थांबाय माथो आं एसेबां दुखु जादों आच्छा बेवहायबो थबसिनि हाबाखौ फेलें खालामनो मानो नोंलाय आंजों प्लान बानायफायासै नोंलाय मालानिफ्राय आंनि लोगो अबिसे बेबो नंगौ आंसो मिथिगौब्रा माबायदि मोनदों गोसो गोरबोआव नोंल' मिथियाखै मिथिबाय आं गोदोनिफ्रायनो मिथिखादों जायखौ हास्थायो मालायजोंसो ब्लड थांनायखौ नुगासिनो गावनि मोजां मोननायखौ गुबुना लानानै थाङोब्ला बेनिख्रुइ गाज्रिसिन नुथाय आरो मा दंबावो आच्छा बावदोंसो नोंहाबो सोरखौबा मोजां मोनदोंमोन नाथाय मोनासै नङा होमब्ला माबायदि दंब्ला नोङो इसेबां दुखुखौ लानानै दुखुजों गेलेबाय थाब्ला दुखुआ मालाबाबो जोंनिफ्राय खारा बेनिखायनो दुखुखौ फेजेननो थाखाय गावखौनो राफोद गावनि गोसोखौ गोख्रों खालामनांगौ आयौ बाला थांजोबबाय माथो आं हौवा गोदान आरो हिनजाव गोदान बिदाय लानायखौनो नुवासै नोंलाय बहाथो गोमानानै दङमोन माबा आं रिल्स बानायबाय थादोंमोन बे हौवा गोदान जिरायग्रा हिनजाव गोदान जिरायग्रा मासियाव बा बिराद मोजां खामानि मावदोंमोन माथो नोंलाय बेनि थाखाय नोंनो बान्था होनांगौ जाहैबाय जों बान्थाखौ होयोबालाय लागौमोनथ' आरो नाथाय नोंथ' होनाय नङाना आंनो अब्ला थांनोसै आं नोंस्रा सानैजों मा जालायबाय था जोंलाय सानैजों मा जालायनांगौ जाखो बेबो नंगौ ओइ अमा राजा एसे लोंखावनोसै नामाब्रा बेखौनो खालामनांसिगोन माथो उफायबाव थौ लोंलाबायनोसै थौ आयौ बाला दानसोरांसो माथो दानसोरां दाउसो देलाय मा खालामदों नों बेवहाय दानसोरां आं माने गारि नेगासिनो दं गारि नोंनाथ' न'आवनो गारि दंखायो आरोलाय मानो गारि नेदों नोंलाय एक्सुवेलि आं एयारपर्टआव थांनो नागिरदों आयौ मानो दे गोदान थांखि गोदान मिजिं लानानै एसे ओंखारलांनो नागिरदों आयौ अब्ला नोङो बाहेरायाव थांनो नागिरदों औ नों मोजाङै थाबानो जाबाय दाउसो देलाय एबारथ' आंनि आफानिफ्रायबो जेबो प्रब्लेम मोननाय नंला नों बेनिखायनो मोजाङै थादो आरो खामानिफोरखौ सानै हयै मावदो माला फैफिनगोन नों बेखौ आं बुंथ'नो हाला सम आरो थासारिया गोरोबोब्ला जों फिन लोगो मोनफिनगोन बाय दाउसो देलाय हनै आंना गारियाबो मोनफैबाय आयौ बाला दानसोराङासो आंखौ एसे एला हेफाजाब होयोमोन बदतमिज बोरायनि थाखायनो दानसोरांजोंबो मोजाङै रायलायनो हाया आंहा दानसोरां हेभ ए सेफ जार्नि थेंक इउ दाउसो देलाय आरो टेक केयार आयौ बाला जाय आंनि मोजांनि थाखाय सानो जाय आंखौ अनो बेफोरबायदि मानसिया मानो आंनिफ्राय गोजान जानाङो आयौ बालनि खाफाल हा ख्लाबजोबनानै खाफालखौनो दुलुन होजोबनासो लानाय गैयाहाय दाय मासथिनि मोजां लोगोफोराबो गोमालांबायसो थायो गाज्रि मानसिफोरासो सुनि ग्रह बायदि आंनि जिउआव थाबाय थायो दा दानसोराङा गोजानाव थांबाय आंनि मोजां गाज्रि सोर खबर लाबावनो दे दाउसो देलाय जाथि मा खालामदों नों बेवहाय जेबोथ' खालामाखै आं
दासो हाबा जानानै फैदों नोंलाय बहाथो थांनो नागिरदों दाउसो देलाय आं नोंखौनो फन खालामगासिनो दङमोन हाबायाव आंबो रिल्स बानायदोंमोन भिडिअ लादोंमोन बेनिखायनो नोंनि फनखौ थिखांनाय जायासै सरि दे आरो आं थांनोसै न'आव थादो नोंहा रथ' दाउसो देलाय आरो मोनसे खोथा नों आंखौ मानो इगनर खालामगासिनो आं फन हरनायखौबो थिखोआ आरो आंनि मेसेजनि रिप्लाइबो होआ आं माबाफोर गोरोन्थि मावदों नामा दाउसो देलाय नों जेबो गोरोन्थि मावाखै जाथि अब्ला नों मानो आंखौ इगनर खालामगासिनो दङ आं माबाफोर गोरोन्थि मावदोंब्ला आंखौ बुंबानो जाबाय दाउसो देलाय नाथाय नों जेबो इगनर खालामाखै आं बोरै बुंनो दे हाफाङा आंखौ रायलायनो होआखै होननानै दाउसो देलाय अन्नानै जाथिजों दा रायलाय दे आं नोंखौ जा बुजायनांगौ बुजायखाबाय अन्नानै जाथिनि गोजान फिउचारखौ साननानै जाथिनिफ्राय गोजान जादे मा सानखो जेबो सानाखैहाय मा उदैया आंना गुरगुर गारगार गाबगासिनो दङहाय आं न'आव थांनोसै दाउसो देलाय आं नोंनाव मा सोंदों नों मा फिननाय होगासिनो आं नोंनाव सोंदों आं माबाफोर गोरोन्थि मावदों नामा जुदि गोरोन्थि मावदों खोन्थाबानो जाबाय आं सुद्रायनो नाजागोन अब्लाबो आंखौ इगनर दा खालाम ओइ जाथि मानो एसेबां अख्राहाय आं नोंजों रायलायनो गोसो गैया मिथिबाय नाथाय मानो आंथ' जेबो खालामाखै नोंखौ आंथ' नोंनि जेबो इनाय मावाखै अब्ला नों आंखौ मानो सैया सैया खालामदों आं बेफोरखौ जेबो मिथिया मानो होनोब्ला आं सासे सेल्फिश मानसिसो ना आरो गाज्रि मानसिजों बेफोरबायदि दारायलेखा मिथिबाय दाउसो देलाय आं मिथिनायाव नों मालाबाबो सेल्फिश नङा बुं मा जादों नोंहा नोंखौ सोरबा माबाफोर बुंदों नामा आच्छा बुंलाय नोंनोथ' मानो आंजों रायलायबाय थायो दे आं सासे हाबा जाखानाय फिसाइ गारखानाय मानसिजों मानो होनोब्ला आं नोंखौ मोजां मोनो नोंनि दुखुआव आंबो बाहागो लानो गोसो जायो आरो नोंनि सुखुआव आंबो रंजाफानो गोसो जायो आयो बाला मा होनदोंसै नोंलाय औ दाउसो देलाय आं नोंखौ जोबोद मोजां मोनो जेब्लानिफ्राय नों नोंनि सोमोन्दै आंनो खोन्थादों अब्लानिफ्रायनो आं नोंखौ जोबोद मोजां मोनो मानो होनोब्ला दानि जुगाव रावबो गावनि सोमोन्दै एसेबां मोजाङै डिटेल्सयै खोन्थाया गावनि आखल आखुखौ रावबो फोरमायजोबनानै लाया नाथाय नों आंनो गासैखौबो खोन्थाजोबदों बै दिननिफ्रायनो आं नोंखौ मोजां मोनदों दाउसो देलाय मोजां मोननाङा नों आंखौ आं बांद्राय थिग नङा मानसिया दाउसो देलाय बिदि दाबुं आरो जुदि नों गावखौनो थिग मोनाखैब्ला आं थिग खालामजोबगोन खालि नों आंनो खेबसेल' चान्स हो ओइ बदतमिज आं नोंखौ मोजां मोननो हाया मिथिबाय आं सासे मानसि गाज्रिसो आरो आं नोंनि जिउनि थाखाय पारफेक्ट नङा आं सिगाङाव जानला मानला दा बुंखानो मिथिबाय नोंहा सिख्लाखौनो मोनथाराखै नामा आंखौसो माखौबा दाउसो देलाय नों बेफोरखौ मा बुंदों नों जाबायदियानो जा आं नोंखौ मोजां मोनो दाउसो देलाय प्लिज आंखौ इगनर दा खालाम ओइ जाथि न'खरनि खोथा साननायाबो जोबोद गोनां मिथिबाय गावनि गोसोनि खोथाखौल' सानबाय थानाङा बेनिखायनो नों आंजों दा रायलाय आंहा गोबां खामानि दं दाउसो देलाय आं मालाबाबो गिभ आप खालामा थासारियासो नोंखौ बिदि बुंहोदों नाथाय आं नोंखौ मिथिगौ नों एसेबां गाज्रि नङा आं मालाबाबो गिभ आप खालामा दाउसो देलाय जायखौ मोजां मोनदों बेखौ आं मोजां मोननो नाजाबाय थागोन जिलेले जिलेले आयो आयो जिलेले मस्ती में आयो आयो मस्ती में ओइ र आं थाबायनो हायाखैलै मा सिन्था खालामदोंब्रा टफि आं थानायाव नोंनि टफिखौ आं जेरावबो गहोआब्रा आच्छा दे होमबालाय गारमाखौ दासो गिसि मोनदों फैलाय बै बाजैनि गलायाव हाबैनि दुखु दाहाफोरखौ एसे बावगारनो हायो खोमा दिनैबा हले जौजोंनो दुगैनांगौ आच्छा बारु थाइबानि लारु बापावै मा गोलैलु गोलैलाब्रा आदामोन नोंसोरनो हेल्प नांगौ नामा सोरब्रा आं जाथि आदा नार्जि बुदांनि फंबाय आच्छा बारु थाइबानि लारु नोम बाजेया न'आवनो दङ खोमा नाथाय आं दहायनो न'निफ्राय ओंखारबोदों देवाना मारिदों नामा नोंलाय देवाना नोंसोरो जोबोद जौ फेबाय आं नोंसोरखौ न'आव दोनलांसै नामा गैया दिनै जों सानैया हरसे बुहुमखौनो गिदिंगोन आरो आं टफिरामखौ हमनानै लाखादों सिन्था खालामनाङा दै टफिराम आच्छा बारु थाइबानि लारु थौ एसे बुहुमखौनो गिदिंना फैबावनोसै सिखारदो दे टफिराम आंलाय सिखारखानानै दंखायो माथोलै दै जाम्बा नों सिखाराखै सिखारदोब्रा गसंना थानाय मानसिखौ मानो बिदि बुङोब्रा दै साला सुवाद नों गसङाखैथ' नों जिरायदोंसोमोन दालाय आं गसंबायना ओइ साला दासो गसंदों नों ओइ साला आं गसंखानायखा आं थगायाखैब्रा ओइ नों थगायदों मा आंखौ थगायसुला सानदों नामा नोंलाय थगायखायो माथो मा होनखो आं थगायो थगायनाय मानसिखौ थगायसुला होननानै बुङाब्ला माथो बुंनांगौ जाखो ओइ खोथाया मोजां सामलायनानै बुंनोबा बुं आंलाय मोजांखौनो बुंखादों माथो वान्स थगायसुला इज हामेशा थगायसुला
आइला बिदि बुंदोंना नों खोमा हले गारालां आंखौ जोदोंना नों आइयाव एसेबां दादागिरि खिथिदोंना नों सासे एमएलए खौ बुदों नोंलाय सानबेसे एमएलए नि मासियाव जिरायबाय थानोब्रा नैबे टपिनाम फान्था गेलेयासो ओंखारनोसै एबार आरो नोंसोर बायदि थगायसुलाया राजगादियाव जिरायनो समाया आं बायदिसो समायो नोंलाय गावखौनो नारेंखलनि दै बायदि साफा मोनदों नामालाय हा नोंलाय बेसेथो मोजां आच्छा नों आंखौसो बिदि बुंदों नोंसोर सानैथ' लोगोमोन दसेनो मानो नांलायखो बे जिबौ अजगरा मालाबाबो आंनि लोगो नङा आरो बे नेवलायाबो आंनि मालाबाबो लोगो जानो हाया नोंनो आंनि जिउखौ बरबाद खालामनो नाजाबाय थादोंना आं नोंखौ मालाबाबो खालामनो होआ नों आंनि जिउखौ बरबाद खालामनो नागिरबाय थानायखायनोथ' नोंहा लाइफआव जेबो उन्नति जायाखै आच्छा गावखौनो बिराद माहाजोन जानाय बायदि मोनथारबाय नामालै नोङो नांनोबा नांनो होननानै बुंखालै दिनैबा हले आंनाबो खोमोना थिया थिया जाखाबाय फै नांनि होमबालाय फै जाबाय आदामोन बुलायनांला बेफोरबायदि बुलायबाय थायोब्ला बांसिन खोथाया गाज्रि जालांगोन प्लिज अन्नानै बेखिनियावनो थाथ'दो आच्छा बुलायलायदों दे बुलाय आंनि निउज चेनेला एसे टिआरपि बारा मोननायनि ओइ चला टिआरपिनि भुका जोंहाबा मा जादों बेवहाय भिडिअसो बानायदोंना नोङो जेराव बुलायो बेवहाय भिडिअ बानायगोनब्रा आं दे थाब बुलाय बिदिनो भिडिअ लाबाय था दिनैबा हले अमा राजाखौ थिगसे दामगोन आं आच्छा नैबे अमा राजायाबो मन्दिरनि घन्टा नङाब्रा दामनो गोसोबानो दामनो हानाय साला नोंनि थाखायनो दिनै थबसिया हाबा जानांबाय आरो नोंनि थाखायबो दिनै थबसिया हाबा जाबाय बेफोर गासिबो नोंनि थाखायनो आंनि थाखाय नङा बेफोर गासिबो नोंनि थाखायसो नों जुदि आंनो हाबा हरनायमोनब्ला दिनै थबसिया लोखि थबसिया मालायनि हिनजाव जानाय नङामोन ना आच्छा नों आंनि बेवाइफोर थबसिखौ नोजोर होयोमोन ना बेनिखायनो बेवाइफोर थबसिया हाबा जाहैबाय नोंनि उत्पादावनो नोंखौबा हले गारालां आंबो गाराब्रा नोंखौ दिनैबा हले I die.